सुबुंथिनि मावदिन्थि मिथिंगा बसुमतारीनि सोमोन्दै लिरजिसे। सोमोनांथाव आफा इसोर बोराइ बाथौनि माया सोरजि, मिनिनायजों गाबनाय, सुखु दुखु उजिनाय थैनाय फावथिना थिलि। जोनोम जायोब्ला थैखाथारो, सोरजियावनो जोबस्रांनाय आरो जोबस्रांनायनि उनावबो सोरजिफिननाय। बेफोरखौ साननानै रुगुं मोना। जोनोमजों लोगोसे थैखाथारो, अब्लाबो जों रावबो आजावनो गोसो गैया बा लुबैया। बिदि जाथायानो जानायसै थांनाय इं 27/4/2022 बुधबार खालि फुंनि 8 रिंगासोआव फंबाय मिथिंगा बसुमतारीया हरखाबै बिमा बिफा बिदा बिनानाव गासै सोमोन्दोनि जोंखौ नागारनानै बे संसारनिफ्राय जोंखौ नागारना अराय समनि थाखाय सोरगोआरि जानायसै। बिमा बिफा बिदा फंबाय बाय बाहागि गामियारि गासैबो मेगननि मोदैनि बानाया गोरबो बुफायनाय सिग्लाबलांनायसै। नाथाय मा खालामनो, गाबनायनि अनगायै जों बे सुबुं जिउआव फोथांफिननायनि गोहो गैया। आफा इसोरखौ गोसोखांना इसोरनि खान्थिखौ गनायना लानो नाजानायसै आरो फंबाय मिथिंगा बसुमतारीनि देहा सोलेरखौ सावगारना सोरगोआरिनि थाखै आरज गाबनायसै। बिथांनि थैनाय सानखालि गोबां सुबुंफ्रा मैखोमै बाहागो लाफैदोंमोन। बिथांमोना जाबाय गगामुग आन्सलिक कमिटि, अल बड' स्टुडेन्टस इउनियननि फरायसाफोर, सुबनसिरि कलेजनि फरायसाफोर आरो मेडिया, धेमाजि डिस्ट्रिक्ट कमिटि आबसुनि मावथिफोर, एक्स प्रेसिडेन्ट मानगोनां शिबराम बसुमतारी आरो गोबां बायदि आफादि सोद्रोमाफोरा बाहागो। मानगोनां सुबनसिरि कलेजनि प्रिन्सिपाल गोरायुं रुपेश्वर सेतिया बिथाङाबो फैनानै बिथांनि जिउमानि थाखाय आरज गाबफैयो आरो बिथांनि बिमा बिफाफोरजों दुखुखौ बाहागो लाफैयो। सेतिया सारनिसिम साबायखर थाबाय। फंबाय मिथिंगा बसुमतारीनि जोनोमा जादोंमोन 2000आव। बिनि बिफानि मुङा जाबाय मुसि जतिन बसुमतारी, बिमानि मुं मुसिमा धनस्रि बसुमतारी, गामि सुतियापारा, लाइजाम सोग्रा उखमाथि, जिल्ला धेमाजि, आसाम। बिब' फरायना गलापै बसुमतारी आरो सासे फंबाय दङ फैलाव बसुमतारी। गुदि फरायसालि आरो गोजौ फरायसालिखौ धेमाजि मिसनाव सोलोंथाइ लायो। रायखांथावना 2017 मायथाइयाव HSLC आनजादाव इंराजि आरो जुग्राफियाव लेटार लाना सेथि थाखोआव गाहामैनो उथ्रियो आरो बयजोंबो बाख्नायथाव साबायखर मोननो हादोंमोन। 2019 मायथाइयाव HSखौ गाहामैनो नैथि थाखोआव उथ्रियो आरो BAखौ इंलिसाव अनार्स लानानै 6 सेमिस्टारसिम फरायबाय थानाय समावनो हरखाबै गावनि हार्ट एटेक बेरामनि थाखाय बे संसारखौ नागारलाङो। एसे गुसुं बोसोर थांना थानायावनो फंबाय मिथिंगा बसुमतारीया गावनि फरायनाय आरो समाजारि गाहाम खामानि मावना बयजोंबो अनसायजादोंमोन। उन्दैनिफ्रायनो बिथाङा बेरामजों नाख्रेबजादोंब्लाबो गावखौ माब्लाबाबो जेननाय बानाय सोदोबखौ बाहायफेराखै। रायखांथावना, बिथाङा थैनाय समसिम गगामुग थुनलाइयारि आफादनि बिथाङा आफादगिरि बिबान जानानैबो दंमोन। जिउ जारिमिनफोरखौ नायब्ला नुनो मोनो खोब एसेल' सुबुङासो बेफोरबादि गुसुं थांना थानाय समावनो मावदिन्थि गालांनो हायो। मिथिंगा बसुमतारी साबायखर मिथिंगा बसुमतारी साननैनि बे जिउआव गोग्गो मावदिन्थि गालांनायनि थाखाय। दिनै इं 7/5/2022 सनिबार खालि बान्द्रा आसार खुंनाय साननि गोसोखां खाम्फा बेखेवनाय समाव बे गुसुं सुंद' जिउ जारिमिनखौ फरायथिनाय जाबाय। लोगोसे बे सुंद' खन्थाइ सिरिजों लिरथिखौ फोजोबनो सानबाय। मिथिंगा बसुमतारी, मुं नों मिथिंगा, मावनाय नोंनि मिथिंगा, उदां बोथोरनि समायना मिथिंगाजों थांबाय नों सोरगोआव। बिमुं नोंनि बसुमतारी, देहा सोलेर गोरोबलांबाय नों बैसोमुथिजों। आरज जोंबाय थाथों गोसो होसार होसार अख्रांनि मिनिसोरार जोंथि अलंबार जानानै सान अखाफोर बादि जोंनानै थाथों। जेब्लाबो समाव सोरगोनि आइ राखिजों नों गिदिङै गिदिङै जेब्लाबो अलंबार हाथरखि जानानै। बे सुंद' लिरबिदांखौ आं
बिनि बिदा जानानै सुभाष बसुमतारी जानानै बिनिसिम दिनै गोसोखांनानै बे सुंद' बिबुंथिखौ फरायथिनाय जादों आरो गासै रायजो जानानै खुलुमनाय जासिगोन। गोजोन्थों। गोजौ बोयो बुखारलाङो रेगाथालाङो जोंनि सावगारिया गोजौ बोयो बुखारलाङो रेगाथालाङो जोंनि सावगारिया हांमा हांसा सुखु दुखुनि गोरबो बिखाया